Lwgwfwr दिनै बिराद खुसि एकदम बिराद खुसि आरो दिनैनि दिना स्पेशल आरो दिनै बिराद खुसि जादों माने जा बुरिया बांसिन खुसि जादों आंनि सारै बिथाङा मानो खुसि जादों बुंसन Lwgwfwr बिराद खुसि दिनै बिराद खुसि मानो खुसि जादों बिराद posting फैबाय आयलै खर गिदिंनो Lwgwfwr जोंना posting फैबाय posting फैबाय Lwgwfwr बिराद खुसि आरो एकदम माने कमसे कम 13 बोसोर बाहेरायाव थाबाय जोङो 12 बोसोर हा 12 बोसोर 12 बोसोर आउटजोनाव थाबाय बाहेरायाव 12 बोसोर माने 8 बोसोर कमप्लिट जानायनि उनाव हमजन फैयो खिन्थु 8 बोसोर पार जाना 12 बोसोर कर'ना जाना होनायनिफ्राय दिगदार जादों थांनो मोनासै बेसां दिन जाबाय 2 बोसोराव फैसिगोन ना नेनानै फाइनाली जोंना फैमारबाय Lwgwfwr गोजान आरो बहुत गोजान थेवबो माने अखमाव एरियायावनो मोनबाय ओंखायनो बिराद खुसि आरो Lwgwfwr जोंहाना मुबायगो दय खिथादोंमोन नोंनो बावगारलायबाय दानो आं बावबा मा मन थायो ना आंनो मोजांनो माबा ONGC जरहाटाव फैदो लोगोफोर सोरबाफोर जोंनि आदामु फंबायमु सोरबा ONGC जरहाटाव दंबा कमेन्ट खालामना बुं जरहाटनि दा माबायदि Lwgwfwr खोन्थाहर आरो नोंथांमोननिया बहा posting फैखो Lwgwfwr बेखौबो कमेन्ट सेक्सनाव जोंनो खोन्थाहर जानि भिडिअ नायनायफोरा जाय CISF मावो सोरनिया बबेयाव फैदो जरहाटाव फैदो गुवाहाटीयाव फैदो जेराव फैया मानो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जोंबो जरहाटाव फैसिगोन 1-2 मानि उनाव आरामसे गोसोआ बाय गाज्रिबो नांदो जरहाट 300 किलोमीटर कमसे कम जोंनि रङियानिफ्राय थेवबो 300 किलोमीटर बाबा खानसेयावनो मोनफैगोन नालाय न'निफ्राय आरो अखम बेलेगखा 300 किलोमीटर बाबा गावनि पार्सनेल गारिदो खानसेयावनो फैनो हायो खानसेयावनो थांनो हायो आराम जेबो नङा आरो 3 बोसोर थानानै आरो बेनि खाथिसिन मोनलायगोन माथि बङाइगाव मोननोबो हानाय बेबायदि खिन्थु जोङो बङाइगावखौ आरो गुवाहाटी नङाबा क'क्राझार बे मोनथामखौ एकदम आसा खालामना दोङो एक्सपेक्ट खालामना दोंमोन आरो फैगोन होननानै गोसोआव माने इमान नेनानै दोंमोन फैगोन होननानै बाट फायदिया थेवबो दुखु नाङाखै हेप्पि गाहाम नांदो बे पात्रातुनि बेसां धुला जानो झारखन्डनि बेसां धुला जानो आदिबासि गदि जालांबाय जों दालाल बायदि गोसोमनो जाय पात्रातु थायै Lwgwfwr नोंथांमोना पाक्का खोन्थाहर मार सोरनिया बहा posting फैखो ओमफ्राय जोंफोराथ' बिराद खुसि दिनै जानांगोन नोंथांमोनाबो खुसि मानो होनबा गोबां मानसियानो फेमिलि लाङाखैमोन माने बाहेरायाव थायो होननानै हमजन फैबा ज' लाखिगोन माने फेमिलिल' क्वार्टार लागोन होननानै गोबां मानसियानो सानना दों आरो ना नोंथांमोना बहा फैखो सोरनाबा जरहाटाव फैदोबा कमेन्ट खालाम लोगो मोनगोन Lwgwfwr लाल सा लोगोफोर जोंहा लाल सा लोङो एकदम लाल महन ना कालागन होनना बुङो लाल सा Lwgwfwr दिनै मोजां posting मोननायनि थाखाय गावनि न' मोनहैसिगोन थाखाय गावनि आंगो जोनोम जायगा नङा माने गावनि आंगो जायगायाव मोनहैसिगोन थाखाय बिराद खुसि बेनि थाखायनो दिनै जानो नागिरदों Lwgwfwrनो स्निगाल' जाजोबखायो नामा मोनसे गोजान बेलेग मोनसे गोजा नोङो गसो जानांगो गसो दोनस' नोङो इमान गोलाव जाखायो Lwgwfwr ओमफ्राय आरो नोंथांमोना पाक्का जोंनो मा होनना बुङो जरहाटनि इउनिटआ माबायदि जोंनो खोन्थाहर कमेन्ट खालामना खोन्थाहर Lwgwfwr माबायदि थायो आरो जरहाटनि स्कुल फेसिलिटिफोरा माबायदि डक्टर हस्पिटालफोर मोजां दङ ना गैया स्कुल मोजां दङ ना गैया पाक्का जोंखौ कमेन्ट खालामना खोन्थाहर Lwgwfwr खै मा उनाव आउट खालामगोन जितिया थाङो 8 दिन 9 दिन 10 दिननि उनाव 1 माहनि उनाव थांखानोसै होमबा बैसागो जानो Lwgwfwr बैसागोबो मोनजागोन एबार न'याव ट्राइ खालामनोसै माला हेगार हरो ट्राइ खालामनोसै थाबनो आउट जानानै थांनो थाखाय आरो नायनि माला आउट खालामो चियार्स एनका गोजोन दिनैनि साखो ओरैबायदि गोजोन मोनदो ओरैबायदि मोजां मोनदो थाम्बनेल ला मोनसे posting होननानै ओरैखो posting मानसिनि गोलाव जायो गेजेराव ससे जानांगो आङो सिदावजुद नंदों Lwgwfwr postinगाथ' जोंथ' खम मोनबाय Lwgwfwr बिराद खुसि न'नि मानसिफोराथ' आरो बिराद खुसि जासिगोन आरो ना बिसोरबो माने नेगासिनोमोन postingखौनो बिसोरनि रिएक्सना माबायदि जागोन खोनासंनि Lwgwfwr बिराद फुरथि आरो फन रिसिभ खालामहोना खालामा फन खालामनि न'याव दङ ना गैया न'याव थायाबा म'याव थाना न'यावनो दों Lwgwfwr दिनै माने जितिया posting फैदो ना
posting फैनाय लोगो लोगोनो posting list को खुलिनानै नायदो कम से कम 19,000 मानसिनि posting ओंखारदो 19,000 मानसिनि लिस्टआव नागिरनो बिके धप जालायदो मु फैदोबा होननानै 10टा choice जों होखादोंमोन हेलौ मा खामदायो खाम जाबाय मा फिथा posting फैबाय posting फैबाय बुङाय मफोरखो एकदम खाथियावनो ONGC जरहाटाव फैदो जरहाट मोजां बरिया खाथियावनो बरियानो इउनिटआ बरियानो 300 किलोमीटर आरो खानसेनिनो रास्ता 5 फुङाव थांबा घन्टानि मोना मोनहैगोन 9टा बाजायाव थांबाथाय 3टा बाजायाव मोनहैगोन 3टायाव मोनहैगोन बरिया इउनिटआ मोजां होनना बुंदो आरो मानसिफोरजों रायलायनायाव नायनि मबा आउट जानाय जायो तारिख होखाया माने दा एप्लिकेशन होनांगोन माबा आउट जानो थाखाय एप्लिकेशन होनांगोन दा हरगोन आयो आरो सासे बिमा दंबावो र' सासेबो दंबावो आरो सासे बिमायाबो खर' गुदुं जागासिनोमोन मौ फैगोन होननानै बिमा बुरैया दा रायलायनाया आंनि आइमोन एबार इनि आइदो रायलायनायदो खानैनिबो आइदो रायलायनायदो न'आवनो गैया जा एबार बिखुमजोदो रायलायनायदो बिखुमजोआबो परेशान माने मबा posting फैगोन इसोरसो बारा टेनसनमोन जानि आइयाबो टेनसनमोन मबा फैगोन होननानै दा इनि बिराद टेनसनमोन जानि आइया फिसाजोआ एसे गोजानाव थांना थाहैनायखाय मबा फैगोन खाथियाव होमबा मोनफैगोन होननानै माने अखमाव गोजानबाबो हिला फुङावनो रिजिगामा बिया न'आवनो थाया माना बुङो गोजानाव थाफैनायखाय बिराद टेनसन लाबाय थायोमोन आरोना थांलाय फैलाय गारियाव ट्रेनाव साननै जार्नि खालामनायखौनो बिराद गियोमोन आरो हेल' मा खालामदों मा फन रिजिग खालामा दयनिफ्राय हरबाय posting फैबाय दिनै फैबाय दहाय माना posting फैबाय होनदो हा दिनै फैदो दिनै जरहाटाव जरहाट होनना बुंदों माबा गुवाहाटीनो गुवाहाटी जरहाट आइदि गोजानाव ONGC जरहाट 300 किलोमीटर गुवाहाटीनि मोनथामसो गोजान 7 घन्टानि लामा 7-8 घन्टानि लामा इथिनो शिबसागरथिं दुलियाजानथिं दाबो खुसि नङा ने खानसेनिनो रास्ता 6 घन्टा 7 घन्टायावनो मोनहैयो आरो फुङाव थांबा माना मोनहैगोन जा रङियानिफ्राय फुङाव थांबा माना मोनहैगोन आरो इदि खानसेयावनो मोनहैगोन आरो दाबो मा होनबालाय थांनांसिगोन हरखाव खानाया होमबाबो लाउड स्पिकार बा खानाया एसेनिया फाग्राया हरखाव लोगोफोर बिमाया दाबो खुसि नङा 300 किलोमीटर गोजानाव खुस नङा आरो इसोरो ना बे खाथियाव नांबावले माने इसोरबो आइमोनाबो माने गुवाहाटी क'क्राझार बङाइगाव बे मोनथामखौ एकदम माने आखा खालामखाथारदोंमोन आरोना अखम माने इसोरनो माखै बेखिनिखौसो मिथिगो बाखि इथिंखो थांफ्लांबो मोनाखै थांफ्लांथ' मोनखायाखैनोखा थांफ्लां मोनाखैबो आरो बिथिं आलासि सालासिबो गैया बिसोरबो एक्सपेक्ट खालामदोंमोन गुवाहाटी बङाइगाव क'क्राझार बेफोराव फायबा माने गाहाम मोनगौमोन आरो मोजां मोनगौमोन आरो माने दा माबानाय मथे बिराद गोजान इदिबो नंदो दा थांलाय फैलाय खालामबासो एसे अफेक जासिगोन आरो थेवब्लाबो सानसेनि लामाखौ हमना ला नङा होमबा साननैथ' ट्रेनाव थानांनाय नङा उन्दु थांनाङा हरसेयाव साननै ट्रेभेलावनो लायोमोन बे इउनिटनिफ्राय स्टेशना लासे कार भारा खालामना थांनांगौ 1500 टाका लायो 40 किलोमीटर रास्ता पाहार सा गिदिं रानसियाव लासे बेनि उनाव रानसिनिफ्राय गुवाहाटीया लासे थां गुवाहाटी कामाख्यानिफ्राय आरो रङियाव लासे फाय माने साननै बेकार फालतु टाइम बरबाद जायोमोन आरो उनाव बासजों थांबाथाय बाय थब मोनहैयो आरो 3 घन्टा 4 घन्टा खिन्थु बासजों थांनाया इमान सेफटि नङा आरो बाय एसे गिनांगो बासजों गाहाम नाङा मोजां नाङा सेफटि नाङा बेनि थाखाय बासजों थाङा थ' लोगोफोर कमेन्ट खालाम जोंनि पस्टिं फैनायखाय नोंथांमोना माबायदि मोनदो गोसोआ जोंथ' खुसि मोनदों नोंथांमोना रागा जोंदों आं मिथिदो बा न'आव फैसिगोन खाथियाव फैसिगोन न'आव थब फैगोन होननानै रागा जोंना लोगोफोर निमा बिनाय थाबाय
आं posting फैथों होननानै आङो लाबाखै भाग्यआवनो फैबाय आरो मा खालामनो नङा होमबा थांनांसिगोन गाज्रि मोनबाबो नोंथांमोना आरो जाय जाय जरहाटाव दोङो कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय फंबायनो आं फंबायनो बा आं आदानो माबायदि इउनिटआ बेनि उनाव सोर सोरनिया बबे बबे जायगायाव posting फैदो बेखौबो कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ना अके बाय बाय ओंखाम जानानै बाय बाय लोगोफोर ओंखाम जाना उरुलायनोसै लोगो मोनलायगोन बाय बाय